Bye bye, Jai Boro Harini! Jai Boro Harini! और ये हिस्से का एकदम बड़े बिलाइनि न' डेन्जार तो गाइस जोङो दा थांनो नागिरदों डेम' होननाय मोनसे जायगायाव जोङो बेनिफ्रायनो थाङाखै धेमाजिनिफ्रायनो थाङाखै जोङो ओमफ्राय जोङो दिनै सानसेखौ थाबावनोसै ओमफ्राय बेरायनोसै माव थांनाय जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअ'आव स' होमबा नायबाय था जायगाखौ मोनहैनानै देखायसिगोन गाइस So guys, जोङो नै फैयै माबा मोनफैबाय आरोना ट्रेन क्रसिं ट्रेन लाइन मोनफैबाय ओमफ्राय नै गाइस नैयो माने आसाम ओमफ्राय अरुणाचलनि बर्डार नैनो ट्रेन लाइन बे ट्रेन आलिखौ बारबानो अरुणाचल मोनबाय जों दा अरुणाचल इन्टार खालामबाय गाइस जोंना बांसिन भिडिअ'आनो अरुणाचलनि जाबाय ओमफ्राय गाइस नोंथांमोना नाय भिउखौ माबायदि एकदम जार हिटकार ना गाइस ओइनो पुरा मजाखा ब्लां ब्लां गुवार फिल्ड बायदि So guys जोङो डेन्जार हिट जायगायाव मोनफैबाय आरोना नै नोंथांमोना नाय पुरा ब्लां ब्लां गुवार फिल्डखा ओमफ्राय नै पुरा हाजो दिनै आरो जोमैयाबो हिट स्टाइलनि जाखादों पुरानो ओमफ्राय नै इयाव माबा माबि इफोरदि न' बनायनाय दोङो ओमफ्राय गाइस नै फ्लेगफोर होनाय दोङो पुरा हिटखा नोंथांमोना सिनेमेटिक शटआव नायना ला माबायदि नुयो पुरा So guys, आं नोंथांमोननोथ' जायगानि नामखौ खोन्थानाय जायाखैमोन जायगानि नामानो जाबाय डेम' होनोनो जायगानि नामखौ ओमफ्राय नै जासियो स्टार्टिंल'सो जोङो ओइथिं थांबावनि आगोलाव गाइस नोंथांमोना नायबाय था आगोलाव थांबावनि थ' बिदिबा गाइस थ' बोरै नांगोन नोङो परे डेन्जार हिट नांदोंलै So guys, जों ओइथिं जानिफ्राय फैनानै ओमफ्राय नैथिं मोनफैबाय आरोना ओमफ्राय नैयाव दैमा दं बरियानो ओमफ्राय ओइयाव आदा सासे दं बेदर दानगासिनो इयो ओमफ्राय जोङैनो पुरा दैमा दंजोबो आरोना नोंथांमोना भिउखौ नायना ला ओमफ्राय नै ओइयाव अन्थाइ माबा बायदों आरोना अन्थाइखौ बुख्रुबगासिनो बया मोसौ दं आरो नै गाइस नै मा होनो जारियम जांगल स्टे नो माबा नेयाव थाजायो खोमा सिङाव ओइयाव न' मोनसे नुहुरदो ओइयो नुहुरदो ना नुहुराखैबा मिथिला ओइयाव न' मोनसे नुहुरदो आरो ओमफ्राय इयाव नाइट स्टे खालामजायो खोमा ओमफ्राय नै बरिया हिटखा भिउआ नोंथांमोना नायनो हागोन बरिया हिटनि पुरा हिटखा ओमफ्राय इथिं दैमा दोङो बरियानो जोंनि माबा दारागावफोर बायदि आरो माने इयाव दैमा दङ ओरै दुगैजायो बरियानो जोंनि दारागावफोर बायदि आरो ना गासैनो पुरा हिटखा पुरा नै नोंथांमोना नाय So guys, today here at very beautiful is very up hills. This is also very up. I am going upwards. सोरबाफोरा बेयाव फैनो गोसो जादोंबा फैनो हागोन बरिया हिट जायगा एकदम बारे नोंथांमोना दुगैनोबो हागोन पार्टिबो खालामनो हागोन पिकनिक जानो फैनोबा फैनो हागोन बरियानो इथिं सान्दुङा थिं दुंबाय जोंनिया दासो मोजां जासिगोन नङाबाथ' अखा हाबाय थायो जों ओंखारनो नागिरबानो अखा हाबाय थायो दा सान्दुं दुंबाय पुरा धामाका भिडिअ गाइस धामाका जोङो बारा गोबाव थाला थानाया जों हावाइ सेन्डेल जस डेन्जार हिट माने ब्लां पुरा हिट नुजोबखायो पुरा हिट ना ओइ माहाजोन
डेन्जारि नुयोना बिराद मोजांलै आं मेंबायबो गाखोनानै मेंद' थेवबो गाखोथारबाय मा खालामनो उपाय गैया फैनाय मोनसे गाखोबाय आरो ना नै guys under me is going means falling down बुंनोनो हास'ला आरो माने पुरा हिटखा गोसोफोरा सान्थि मोनबाय फैनाय पुरा हिट नायना थांसै so guys tata bye bye from this beautiful place so guys जों बिनिफ्राय दा थांनोसै ओमफ्राय नेक्स्ट जायगायाव एक्सप्लर खालामहैलायनोसै मा नुयो मा नुवा दिनै जेसां हायो गिदिंनानै जोङो गाबोन रिटार्न जानोसै आदा रैमालनियाव आरोबाव guys फैगासिनो आदा रैमालजों भिडिअ so guys एबार जोङो थांगासिनो सिमेन्ट सापरिथिं सिमेन्ट दैमा नायनो थांगासिनो एबार ओमफ्राय नै ग्रुपआबो भिडिअ बनायगासिनो ओमफ्राय नै जोंना ग्रुपआ ओमफ्राय आरो उनावबो दंबावो स' नोंथांमोना नायबाय था बरियानो दैमाखौ देखायगोन नोंथांमोननो मा दङ जोङो पुरा गुरग्लि थांजोबगोन ओइ मा फन मा फन नोंनिया ओइ नोंसो फन दस ओइ नोंनो फाय guys नै ट्रेन आलिखौ मोनफैलायबाय ओरै गिदिंना फैनानै ओरै मोनफैफिनलायबाय ट्रेन आलिखौ नै गाइस पुरा हिटखार ना 6 मिनिटनि जादों रखम जाबाय आं ओमफ्राय ट्रेनखौ गाननानै नै गाइस ट्रेन आलि पुरा दाख्लैनिफ्राय ट्रेन आलि गाखोगासिनो आरो पुरा ट्रेन फैदों नामालै Guys, what a beauty, man! This is beautiful cement sapori, guys. You are looking on my channel, guys, not other channel. Boy, guys, ini ekdom blank guar field, ompay ini hazo, oरै. Ompray ini yaw train ali, ompray ini yaw bike, ompray yaw mansi, ompray yaw idina ada, mana? Arna. दे होमबा so guys जों next view point आव होलांलायबाय थांलायबाय ओमफ्राय the rasta is very bad ओमफ्राय bro is cameraman he is also YouTube channel have ओमफ्राय नै आखर गोदोर ना मोनलायगोन लामायाव डेन्जार आरोना guys डेन्जारलै थ' अखाबो हाहांसिगोन so guys जों दा फैनानै ओमफ्राय अखायाबो डिस्टार्ब होबायदों लामायाव एसे हालाय गारलाय जाबाय दोङो किन्तु थेवबो गाइस मोनफैबाय आरोना नै माबा रिजर्ट मोनफैदो जोङो मेन जायगाखौ मोनथ'वाखै डि रिजर्ट धाबा होननाय नै सोरबाफोर कन्टेक्ट खालामनो बानायाव कन्टेक्ट नाम्बारबो दं नै गाइस माबायदि नोंथांमोना नायनो हागोन डेन्जार हिटखा गाइस ओइनो नै माबाया इसनि पुरा ट्रेडिशनेल न' आरोना इफोरो इसोरनि माबा बिलाइनि तक' बिलाइनि न' ओमफ्राय नोंथांमोना इयाव फैयोब्लाथाय सब जाग्रा बुस्थुफोर मोनजोबगोन फास्ट फुडनिफ्राय लानानै लकेल फुडनिफ्राय लानानै सब मोनजोबगोन आरोना गाइस नै ब्र'आबो भिडिअ बानायगासिनो ब्र'नि चेनेल नामखौ खोन्थाना होदो चेनेल नामा सानसु मिक्स नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन नायनो हागोन ब्र'नि चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो सानसु मिक्स होननाय चेनेल नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय नै गाइस इयाव मा मोनो इयाव लिरजोबनाय दोङो नै पुरा लकेलनिफ्राय मानिफ्राय सब मोनजोबो आरोना गाइस नै गाइस न'आबो डेन्जार नोंथांमोना नायनो हागोन नै बिलाइनि न' डेन्जार सोरबाफोर नुफेराखैबो जानो हागौ बिनो आरोना गाइस अखा हादोंमोन गाइस अखा ओमफ्राय अखा हानायखाय बेयाव दसे थाथ'बाय नै सायाव दसे जिरायना थाथ'बाय ओमफ्राय जों दा मेन डेस्टिनेशनसिम थांसै आरोना गाइस दे बिदिब्ला गाइस थांसै बरियानो लामार कन्डिशन
Nei guys, lamanya danger, coklat patra ka. Coklat guys, coklat. Guys, serba offroading ni feel lana lugidba नै यावहाय पुरा चकलेट लामा मोनगोन नोंथांमोना चकलेट लामा danger hit ka पुरा feeling like Ladakh guys थोड़ा सा नै guys boya hit view हाजो दैमायाव थांगासिनो जों दा दैमा सिमेन्ट दैमा नायनो Guys, look at that view. Danger hit pahar guys. Ini boy ya gojo ka pahara. Pura. Abro bhai. Nari guys, abro bhai bhaiga. So guys, जोङो दा फाइनाली जायगायाव मोनफैबाय danger hit ओरैबायदि नै नाय danger गोजौ खार माने हाजोआनो पुरानो थियाखालै पुरा थियाखा हाजोआ बेनो पुरा थियाखा मार हिट नांदो आरोना गाइस बया हिट नांदो गाइस दिनै जोङो लास्ट डे याव इ जायगायाव ओमफ्राय जों पुरा दिनै एक्सप्लोर खालामखाजोब्बाय लास्ट डे नि ओमफ्राय नै गाइस बे दैमाखौनो होनो सिमेन्ट दैमा बे दैमानि नामानो जाबाय सिमेन्ट दैमा गाइस नै सिमेन्ट दैमा दैया एसे देरदों ओंखायनो गुंग्ले जादों नङाब्ला इयो दैया एसे ग्रीन कालार टाइपनि जायो गाइस ग्रीन कालार टाइपनि जायो होनोमोन आरोना ब्रमोना ओमफ्राय बया हिट नांबाय गाइस बया हिट नांदो ओइ नाय भिउखौ नाय गाइस हाजोआ डेन्जार हिट का नै वाव गाइस वाव awesome So guys, जोङो दिनै फैयै जोबथि हराव आगान सुरफैबाय बेनिखायनो नै जोंहा बन्धुफोरजों एसे मा होनो बन्धुफोरखौ जोङो साबायखर बावनायनि थाबाय जोंखौ एकदमबारे फिदिंनायनि थाखाय जागा देखायनायनि थाखाय जोंखौ जाहोनायनि थाखाय एकदमबारे बिराद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय ओमफ्राय बन्धुफोरखौ 2 माह बा 3 माहनि थाखाय जोङो बिदाय होथ'नोसै इनि उनावनो लोगो मोनफिनथारगोन गाइस इनि उनावनो लोगो मोनफिनथारगोन फैगोन गाइस जोङो फैफिनगोन नै ब्र'आबो फैफिनगोन जोंबो फैफिनगोन सबबो फैफिनगोन ना ओमफ्राय इखौ नाङा दे होमबा ओमफ्राय जोङो दिनै बेयाव लास्ट दिन नुवाखै स्रां जाना लायदो लास्ट दिननि ब्र'मोनखौ गासैखौबो बाय होनाय थाबाय ब्र'मोना माबायदि मोनखो जोंबो हिट मोनबाय स' जोबनायाव खनसे टाटा बाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय गाइस बाय बाय दिस बिउटिफुल प्लेस